Welcome back to my channel. आं दिनै भिडिअ खालामालासिनो थानो हायासै मानो होनब्ला अखा बोथोरजों बा अखा हानायजों ओरैबायदि दै जाबाय नै ब्रह्मपुत्र बायदिसो नुलायलाङो ओरै नायहर ओरैबो नायहर ब्रह्मपुत्रआ दैया गुवार गिदिर बेबायदिसो नुलायलांबाय अखायाथ' दाबो हागायाखै दा बर्थमान माइफोरखौथ' गायथ'नाय जायाखैमोन मोजांनि बाथ्रा जादों माइ गायनायब्ला फबजोब्बायमोन बेयो दैमानि दै नङा बेयो अखानि दैयानो मा अखानि दैजोंनो जाजोबनाय बे दैया फुङाव एसे बाराबावमोन दा एसे रानदों दा समा 10ता बाजिबाय ओरै नाहर खोलाहाबो नाहर गासिबो दैयानो गोजा दैखौ नायना फैबाय नायनोलाय हामदों दा सोरनिया फख्रिया लोमबायानो आरो फख्रिफोरा लोमबाय सोरनियाबा ना खारबाय मा खालामो उपायथ' गैया एफा दै फैदो मैयानिफ्राय हादों हरसेया हाबाय बेसेबां होथेनाथ' लाखिजोबनो हानाय नङा दैखौ बेनिखायनो उपायथ' गैया जाहैबाय दाथ' जोंनियाव बिराद खमानो गुबैखौथ' आरो न'आनो लोमनानै दङ खोमा नैबेबो लामा गिदिरमोन बे लामा गिदिरा दैया साखि बारख्लायबाय पाका लामा बे बास खारो बायदिसिना गारिया बिजों थांलाय फैलाय खालामो जोंनिथिंजाय नैबे पाका लामाखौनो माने बाख्लायबाय दैया खरनो हमबायानो जिं दै बाख्लायनायखौ दै बांद्राय जायोबा नैबे आलिया बायनाय चान्स दं आरो खुरखानानै बबेबा लांजोबनो हानाय अखायाथ' हाबायाखैनो आरो बेसेबा हाबावगोन मार जाबाय मोनबाय एसे खस्थ' खालामबाय जागासि मोनबायानो जाबाय खामानिया दैयाथ' बारा जाबावगोन आसा दं माने नखपा आरो दिनै सानसे हाबावबा आरो साफा उपाय নাই बानपानी মানে কি প্রবল বড় শেষ করলা नै दिनै पाक्का लामाया नै साखि बोहैलांजोब्बाय गुगानो हमदो मा खालामबावनो नैबे गुगालांबाथ' आरो उपायानो गैला गारि सारि बन्द जानाय आदार बन्द नै ना गोदान दावखोदो बिथाङा मोनदों नै सन्जिब बर'आ बालिनाबो माथाम मोनखांबाय बिथाङा फख्रि ना मोनदों पामप्लेटबो मोनदों फानबायबो सेरथामसो फैसा खामायदों बानपानिनि अफार मोनदों बिथाङा उपाय गैया मा खालामदों नै बेखौनो नाय नैबे आलि बे आलिनिफ्राय गोजौ खिन्थु नै लोमां ओरै बिसानि फख्रिया लोमजोब्बाय न'आवबो हाबनाय लामायावनो एसेबावब्लानो ओरैबो नाय बेयाव फख्रि मोनसे दंमोन फख्रिया लोमजोब्बाय ना दंमोन नाबो खारजोब्बाय ओरै नायहर बहा थाङो अखा बोथोराव नै बिखिनाव नाय नै न'आ लोमां लामा सेख्ला लोमजोब्बाय देग्लायनि दैबानाखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोन्थों।